मा बुस्थु इयो ओरैनो जानांगो गोथाङै माखौ दांदो बिमाया बासि बिमाखौ बासि दांलिनाङा मुजागोनांसो मोनो गोलैजोब्बाय खन मोनसे मोनसे गैलाबाव बे बासा लोंनो गैला अबेजा हा अबेजा ओइ बियो खैजिमा खोरबो खैजिमानिफ्राय खोरबो गाखोनांगोन खैजिमा जानो रोङा बाबुआ बेखौ हो आंथ' जानो रोंखागौ र' इ बासासिनोल' नामा दा बायदियावनो जायोना इखो बैसागो माबाबा बैसागो गेजेर नांबाथाय आरो माबासो जागोन फिसा माबासो जाजोब बिमासो जाजोबसिगोन एसे देरजोबसिगोन खैजिमा होनदों नोङो हा खैजिमा होनो नामालै हा गाखोनांगोन खिन्थु खैजिमा दंफाङाव हा गाखोआ थगायदों जां ओइयो दोङो हागोन ना हाया खैजिमालै होद खैजिमा गाखोना गाखोआ नोंलाय गाखोनांगोन हागोन ना हाया खैजिमा दङथ' ए दोंना गैला बाल्थिङाव नायनो लाबोलाय गैला खालि नैयोलाय जेबो खालि आइदि खैजिमा हरदों नै बिमाया इनै र' नुबाय र' इनि बिमाखौबो जाजायो आदि दामबावो नामा बासा हा दोङो गोजौआव दोङो